local biting ba biting bika bitai It regulates oil production. biting ba zabai dong biting tiklu party subin garing di metai masan nama deh ada komla salad berangkat tawar ke hang bai dong ada Korea dari ya sengha nih tinggal ikan lebu baru benar dah maidru waiting deh lokal waiting mun bai dong chicken waiting khama mai dong thak ready ada bai ni ke thau song ne da de kan do be kan da de kan song ne da boi be dan man sih kan dong ada लोगोफोर मोनफैबायमोन आरो नै उपाय गैया मादे आंनो माबा थफ्लिसो बाननो नांदों ना मादे मोनफैग्रोबाय आरो ना दखना गानना फैदो आरो ना जोंना दखना पार्टिनो पिकनिकनिया बे आरो मैगं सायबाय दं आरो दै इथिंनो सालाद गाजर ओमफ्राय बिट सायबाय दं आरो सायखांबाय नै इफोरबो एवनो थाखाय रेडिखा बैनो मादे इथिं थोरसि खुरि सुबाय दं माबा माबि माने एवनो थाखाय दा रेडि ओमफ्राय थिं दादिया अमा बिबु नायो अमा बिबु माबादो बिखा ओमफ्राय बिथैनो भान्दार माने फिसा फिसा खालामदो आरो रुखांबाय ओमफ्राय नै इथिं दादिया जोंना आलु एवदो इथिं दाउ लकेलदो ना इखो लकेलदो माने ओमफ्राय इथिंबो पिकनिक जादो थोरोबसे ओमफ्राय इयावबो जादो ओइथिंबो जादो जेथिंबो ओमफ्राय नै इथिं सासे मैद्रुनि थाखाय आरो ना लाफा आरो लाइ मैद्रु जानोसै सायबाय दं आरो हारसिङै मादिया ओमफ्राय बेदर जानानै बेसे आरो ना आंगायनो ओमफ्राय जानो बायो नै इथिं सासे मोसाबाय दं आसोला ओमफ्राय नै जोंना मेन कर्सआनो आरो इथिं हांबाय दं आरो ओमफ्राय नै बेसेरा मादे थोरसि सुनानै माबायदि मोनदो बेदर मोनजागोन नावलाय मोजां मोनदो आरो दा जागोनखाय मावबायाखै पुरा नै इथिंबो नायनो हायो आरो सबबो निजिनि खामानियाव नांबाय दं आरो मावगासिनो बयबो ओमफ्राय नै इथिंबो स्कुलनि पार्टिनो बबेबा स्कुलनिफ्राय फैदोनो गथ'फोर स्टुडेन्टफोरसो आरो ओमफ्राय इथिंबो थोरोबसे ओमफ्राय टम नारलायलायनाय जादों ओमफ्राय इथिंबो आरो ओमफ्राय नै जों दलं ब्रिजनि सिङाव आरो सिमेन्ट दलंनि सिङाव इथिं आं दं आरो ओरै guys नै जोंहा आब'मोना आब'दो मामिदो नोंसा आब'दो मामिदो थोरसि सुनि थोरसि बानो नै साराय जोंना नै कमला सालादा जाबाय आरो नै ओरैबायदि गोथाव माने मादैदो आंनो रेडि खालामबाय आरो इखो क्रिटिका मोननो दोनबाय आरो ओमफ्राय इखो जों जानोसै आरो माने हैथां दे इदि जाबायानो आरो मादे केरबाय दं आरो गोथाव ना मादे बेसेबा गोथाव जाखादो आरो दै जि गोथावखा मादैया फट' बारिनो ओमफ्राय नै इथिं मादैया एखे लायगासिनो जि गोथाव एवबाय दं ओरैबायदि टेस्टि जाखासिगोन बिखा बिथै आरो ना भान्दार अमानि ना ओमफ्राय गथ'आलाय कमला जाया हाय इदिनो रं ब्लगसो लादों ओमफ्राय नै जासिगोन आरो नै जोंना पुरा दादिया बखबाय दं आरो नै बेबायदि गोथाव फैनो आं एखे फट' मारि मारि मेंलायलायबाय
जानो लुगैसोबाय माने आं उदै गसोबाय जानो थाखाय रेडि आरोना नै लोगोफोर जानोबा फै नैथिंबो जोंहा जमायना जाखोनासो देखायबाय दे इथिं बिबु बिथेमोन ओमफ्राय इथिं माबा इथिं मैद्रु ओमफ्राय इथिं सालादमोन ओमफ्राय इथिं ओमफ्राय इथिं मादे जाबाय दं माने सालादा बेसेबा दंबावो दे ओमफ्राय नै सासेया जाखांबाय जोंना एबारलायनो मोसानायनि फिट्टा हासिगोननो इ सानैया सुरुवात खालामसिगोननो मेथाइ नागिरबाय दं दे एखे मोसानो रेडि आरो पुरा सबबो थ' जाखांनानै एबार बयबो मोसानोसै नायबाय थादो दे लोगोफोर It regulates oil production and keeps your skin oil-free for 7 minutes. Over time, enjoy oil-free brightening skin. Shop Foxtail's SPF 70 matte sunscreen right now.